डिक्शनारियाथ' सियाराव सोदोब गैया थारमाने हिनजाव मानसिफ्रा चेयारमेन जानो मोना हिनजाव मानसिफ्रा चेयारमेन जानांगौबा जों हौवा मानसिफ्राबो नार्स जानो मोननांगोन होनदोंमोन आं आरो मा रिजार्भेसन बे बिटिसिआव गुबुन हारिफ्रासो लोब लोब बारायनो हमबाय दा गुबुन हारिनि आखायाव थांबा माबोरै नोंसोरलाय रिजार्भेसन मोननांगौ जाखो माला खखाबाव दारि गोनांफ्रा हरसेयावनो 11 जन गाहाम गथ' जोनोम जायो गतिके नोंसोरनोबो रिजार्भेसन नांगौबा मोनसे खामानि मावनांगोन आइजोफ्रा होनबाय आङो नोंसोरबो गावबा गावनि फिसाखौ सासेयाव साबा हाबा खालामनो एलाव होनांगोन होनदोंमोन आंहा बेयावनि हिनजावफ्रा ओइ मा होनदोंहाय बे फैनाया मा होनदों होसोदो ओरै जाबाय होसोबायानो आरो बे हिनजावफ्रालाय आंखौलाय बाव होसोना मोनोब्रा होननानै स्ल' मसनाव खारदों आङो मानो kita mau kota boy ओरैजाय उनथिंजाय नायबा माबा हिनजावफ्रा माने दिन्थिसिमना होसोबायलै ए जानाय नंलालै होननानै होबाय थादों गारियाव फिनजाब गाखोबाय मेन्देलाया हमजानानै दोब्ला बुजाना थाफ्लायानो दोलादों आरो मेन्देला मा बे दिननिफ्रायनो बे माबा लाव बेगर बेराम जायो दानिबो लामायावनो लाव बेगर बेराम जाब्रबनानै दै गुसुजोंसो गासोमना गारबोदां एसे दुरबल जानानै दं मानसिया गारि सिङाव उन्दुना दं खोमा लेंहरबाबो फैयाखै आरो बारा मोजां नङा दे मेन्देलाया आंसो मोजां मेन्देलाया हाबा जाबाय रायजोफोरा हाबा जायाखै नालाय आंसो हाबा जायाखै आरो हाबा जायैनिबो खारन दं आरोखि थारमाने ओरैजाय आरो बै गोदो साबुन थरसे बायबाथाय थरसे फ्रि मोनोमोनलै बाय वान गेट वान फ्रि होननानै बुङो इंराजि थरसे बाय थरसेखौ ओरैनो मोनबोयो आरोखि बाय वान गेट वान फ्रि थारमाने बै बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ ओरैनो लोगोआव मोनबोफानाय बेबायदि दिन फैबासो हाबा जागोन आं रायजोखौ आरो सानदोंमोन आइया आंखौ बुंहरदोंमोन नालाय दहाय फैनाय समाव न'आव रावबो गैया जोंहा आइजों आंजोंल'थ' आइयाबो बुरैबाय खामानि मावनो रावबो गैया ओंखायनो बुंहरदोंमोन आरो दहाय आइया आंखौ नै आफा बे कार्बि आंलंआव थाङोब्ला आफा बाथौ बोराइखौ खुलुमनानै थां सोरजोंबा सौग्रावबायो खोमा गोसथोजाबायो खोमा होनना बुंदोंमोन आं होनबाय बे बोराय भगबानखौ खुलुमबाय थाया मा बाथौ बोराय बेलाय बे बोराय भगबानखौ खुलुमनानैबो आं हिनजाव मोनाखै ना आगै दुर्गाखौसो खुलुमना फैदोंमोनलाय बोरसो मोनखोना माखोथाय माबा सिंग्रु गोनां बै हिनजावानो आंनो माबा आर'नाइ फालि सोनाया ओरै मेगन मोख्रिबांदों आंखौ खोनाबा माबा आइ लाभ इउ बुंलायलांदों आरोखि आंनावथ' मा सिंग्रु गोनांब्रा लाग्रा गोनां बाराबा हौवायासो दंफैयो नामाब्रा दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दोंसे मेथाइ रोजाबनाया मेथाइ दोंसे रोजाबनि आङो आंथ' बिराद मेथाइ रोजाब रोंगौ मेन्देलायासो रोङा मेन्देला उन्दुना दं ओमफ्राय दाब्ला हिनजाव गुन्दाया मैया बुजानानै फैनो हायाखै हेल' हेल' मेथाइ रोजाबगिरिथ' नङा रायजोफोर अब्लाबो रोजाबनो नाजादों आरोखि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिखाबाय हेल' जोंथ' बर'फ्रा